Nैबे समाव मोनफ्रोमबो गामि आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ सिगां फारसे आवगायलांनो खावलायबाय। जाथाखै साबासो थांबाय आफादनिफ्राय। सेथिं खानाय इथिंखौल'बो नैबे समाव गासैखौबो फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय खावलायबाय। बोना होदो बोदो गासैखौबो खानायखौबो गोराबो खानायथिंनिखौ गोरा बोना हो मोननैखौबो बोना हो। मानोना दामग्रा बिथांमोना आलारि बाथि सावनायाव गासै बेहाय 20ता आलारि बाथि सावनायनि लाहार फाहार खालामनाय जादों। लोगोसे बेहाय 20ता नैबेहाय मेन गेटनि मोखांनि सेराव जि मोनसे बाथौ मन्डप बानायनाय जादों बेहाय गासै 500ता आलारि बाथि सावनो लाहार फाहार खालामनाय जादों। ओमफ्राय नोंथांमोना दान्दिसे उनाव नुलांनो मोनगोन। दान्दिसे उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन गासै 500ता आलारि बाथि सावनाय नैबेहाय नोंथांमोना नुनो मोनगोन। नैबे गासै 500ता आलारि बाथि सावनायनि थाखाय जि मोनसे लाहार फाहार खालामनाय गासिबो खामानि मावगासिनो दङ। बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै आलारि बाथि सावनो सानदों। नोंथांमोना दान्दिसे उनावनो नुलांनो मोनगोन दिनैनि बे 500ता आलारि बाथि लोगोसे मेन 20ता आलारि बाथि सावनाय।
हाबाफारि बाथौ नैथि मंगलबार गोथार सानखौ नि जानानै गाहाम हामलायनाय बयनिसिम हरनो बेहाय आलारि बाथि सावनायाव नोंथांमोना नुनो मोनगोन दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों गासै 500 आलारि बाथि सावनाय जाबाय। गासै रायजो राजा बिथांमोना गासै 500 आलारि बाथि सावनाय जाबाय। लोगोसे गुबुन गुबुन लोगोसे नैबे बाथौ आफादनि गागि बिबानगिरि बिथांमोन लोगोसे जोंनि धोरोम बे धोरोमखौ जोङो जे अंगुबै धोरोम बेखौ जोङो दिनै मुलुग दरबाराव लांनो हानाय मोनसे पर्याय फैबाय। जेखि जादोंना थांनाय 2 जानुवारि खालि सालामारायाव अमित शाहया फैनानै बे बाथौ धोरोमखौ माने मुलुग दरबाराव लांनायजों लोगोसे भारतबर्षआवबो बे बाथौ धोरोमखौ मोनसे फोसावनायनि मोनसे खोथा लांदों। लोगोसे दिल्लीयावबो भारत सरकारा मोनसे हा होनो नागिरदों। बेखौ लानानै श्री बिथां प्रमद बर'आ बय बाथौ मन्दिर गायसननो लाहार फाहार खालामनो नागिरदों। धोरोम जाना थायाखै मुलुग दरबाराव जोङो बेखौ दिनै लांनो हानाया जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। दिनै जोङो बेखौ जों मोनसे गुबुन समावसो गुबुन जायगायाव फालिबोदोंमोन। नाथाय मोनसे बेबायदिनो गुबुन धोरोमारि मानसिफ्राबो जेरैबायदि मोनसे थि बारखौ लानानै मोनसे गोथार सान हिसाबै फालिनानै फैगासिनो दंमोन। नाथाय मोनसे इउनिफर्मआव फैबाय जों दिनै गुबुन हिसाबै जोङो गोदो थानसालियाव हिसाबै कुमारि आनसलिक हिसाबै दानि दावगांबारि बर' मिडियाम हाई स्कुल दङ। गोबां बोसोर फालिबोदोंमोन। बेवहाय जोंहा बानेश्वर नार्जारि बिथाङा रुंसारि जानानै थांबाय दुब्लिबारिनि आरो भबाइ नार्जि आरो बै भबाइ फोरोंगिरि बिथांमोना फैनानै जोङो नागिरजुलियाव